नावलायनाय आरो जाय नै हेल' लोगोफोर नै दायो जोङो अंगनबादियाव थांगासिनो दं आरोना रानिखौ अंगनबादियाव डाक्टार फैनो ओमफ्राय नायनो लेंहरदों माने बेयावनो एसे देखायना फैनोसै आरो रानिखौ नायलांबाय थादो बिदिब्ला जों थांबाय थानोसै आरोना बेनिफ्राय नै आं एकदमबारे आथुरजोंनो एकदम खोमायाव सनाखौबो गानबोबावबाय आरोना फुनानै दोनथ'दोंमोन नालाय बेनिफ्राय मिनिलांबाय बिसोरो बेनिफ्राय माबा माने फोथाखौबो फुनबावबाय नै आं खाफालाव मामि नोंनो आंहा मा सनाखौ होदोंमोन ना ओरैनो फैबाय आरोना मामि नोंनो सनाखौ औ मोनफैबाय आरोना नै अंगनबादि न'आ नायखांनानै ओंखारबोबाय आरो नै जों दायो रानिखौ नायखांबाय आरोना डक्टरा नायखांबाय जोंहा रानिखौ आसने जेबो जायाखै नालाय लोमजानायबो गैया मुलि इदि हरासै आरोना जेबो लोमजानायबो गैया नालाय फैबाय आरो जों दायो नायनानै ओरैनो नर्मेल माने रानिया ओरैनो हरलाय सना नै दानिया न'आव मोनफैखांनानै माइखौ एवना होनोसै आरोना माइ लामना दोनदोंमोन न'आव बेखौनो एसे माइखौ एवना होनोसै आरोना आथिंजों नै माइआ बैसागुनि थाखाय माइब्राबो लामबाय एसे बेनिफ्राय नै आरो इयो माबा रनजित माइ आरो सनाया जि लानानै आं खर' खाथुमनाय नुनायखाय सनाया जि लानानै गाहाबो जि लानो बिनानै लाबाय सना मोसानोसै नोङो सान्दुं गोसायाव थाङाबोगोन थां नुग्रा नुवाखै नायनो jangan cek. Tuh. एवखांजोब्बाय नै ओइ सना गाव हासुनायलै सना जाबाय फैदो दे नोंनि मावनाया जाथारबाय फैदो आखाइ सुनोसै आथिं सुनोसै फैदो फै सना हामा जेजे हामा गार माइजों गेलेनो हामा थ'दो थ' आखाइ सुनोसै दै थ'दो आरो फैबावनोसै नागिरदों दे सुसु आखाइखौ हर नै गावहासो दैया गोलैजोबगोन बिथिंखौबो दे एसे जाबाय दे थ'दो बेनिफ्राय नै जों दायो साथुगुरि जानोसै आरोना नै अंगनबादिनिफ्राय मोननाय साथुगुरि बेनिफ्राय बेखौ जानोसै नै जों साथामजों जाना जाथारबाय इयो होनो सानै दंनो नागिरबावबाय
जानोसै आरोना दानिया जोङो सातुगुरि रानिनि अंगनबादियाव सातुगुरि जानोसै नै दानिया साम' सायलायनोसैलाय आरो नै साम' सायनोसै लोगोफोर साम' सायनोसै लोगोफोर दानिया गाइसमोन साम' सायलायनोसै मा जाखो नै साम'आबो गुसुंबो दङ गरफा गरनै मा बांद्राय खाथि खालामदो गुसुंबो दङ आरोना गरसे गरनै इनिफ्राय गोलावबो नै एसे गिदिर गिदिरथार साम'आ नै बाबुआ बिबैमोनाव थांनो ओंखारबाय मालाय बेग लाबाय नै थांनो नागिरबाय बेनिफ्राय नै बिमाइजों थांफानो नागिरदों आरो स्कुल बन्दखाय माने थांसिगोन आरो फरिखा जोबखांबाय नालाय स्कुल बन्द जाबाय बेनिफ्राय दायो नै थांनो ओंखारबाय आरो आगैया बाय बाय लादो रानिया दासो बाय बाय लाबाय नै रानी बाय बाय ना भिडिअ बाय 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 आइना थांनो नागिरदों तुआ के जन्नत दिखाले खाथियाव थांनानै खोन्थिनि मानसिखौबो खोन्थिनोसै माइखौबो खोन्थिनोसै माइया रानबाय नालाय होखांलायबाय आरो नै संना जमा खालामना दोननोसै गाबोनसो जावनोसै इनिफ्राय रानबाय माइया फुंनिफ्रायनो होनाया सान्दुंआ सानसे नांखायो जाबाय रानबाय आरोना जाबाय नै थिखांबाय नै साम'खौबो सायखांनानै सुखांबाय आरोना आङो नै सुखांजोब्बाय सायबाय थानायखौ होबाय थायासै आरो आंना नै मानजिनानै साफा जाबाय माने नै गुफुरनो आरामनो सुखांजोब्बाय आरो आङो अबेबा गिदिर अबेबा फिसा दं आरो अबेबा फिसा फिसा टुकुलुथार साम' जाग्राया मिनिगासिनो दङ साम' जायो दिनै नै जोंहानाव रानिजों गेलेफैबाय थायो नै हेनाया जोंहानि न' खाथिनि हेन्ना ना ओरैनो हलाय मिनिलायदों नै साम'खौ आलुजों संबाय आरोना आलु साम' संबाय आरो नै गोदौथ'वाखै दै होबाय आरोना दा गोदौबानो मोनसिगोन आरो दसे दोननानै गोदौबा मोनसिगोन नै साम' ओंख्रिया मोनबाय आरो साम'जों आलु मोनबाय आरोना दाना जानांसिगौल' बेनिफ्राय नैयाव मटर आरो मान्दे एवदों आरोना जाजोब्बाय नै दानिया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना जानायखौ होबाय थाथ'ला बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय